Hello guys, खुलुमबाय नोंथां चेनेलाव गासिखौबो बरना बारनाय थाबाय नै दिनै गणेश फुजा माने गुवाहाटीयावसो दं नालाय ओमफ्राय बेवहायनो आदा सनिमोननि न'आवनो फुजा खुलुमबाय आरोना दायो आं नोंसोरनो देखायलांनो नागिरदों गाइस ओमफ्राय खुलुमखांबायमोन आं भिडिअ लानो बावदों ओमफ्राय आं नोंसोरनो देखायनोसै आरोना गाहायाव नै गाइस बेवहायनो आदा सनिनि न'आवनो जोङो फुजा खालामबाय बेवहायनो खुलुमबाय जोङो ya ada soniनि बाजै नै जाबाय याव जिरायबाथाय बोर मोनोनो आंबो खेबसे जिरायनो जोंखौ दा लादि आरोना मेकआप फोनबाय नालाय थ' ओंखारनो होबाय आं फोनगा आदा गणेश ओंखारनो होबाय शुटिं दङ जोंना माने शुटिं टाइमावनो माने जोङो फोथा फोननो मोनदिया आरोना फोथा लादियासो खुलुमबायल' जास्ट Nowozita मा जादों itu mana ini Bukan माथो आगसिसो खुलुमगौ माथो आगसिसो खुलुमो बेना जोब्बाय जाखांजोब्बाय बे मा जोबदो दिनै आदा सिमांनि सुट दङ गाइस ओमफ्राय नै देलायगासिनो दङ नायदो जोंना फंबाय जगदा देलायगासिनो दङ क्लिप थेब्रे होजोबनानै साइज नुबायथ' बांसिन हेन्डसामखा मानसियानो बारा माबा नाङा इयो गुफुरखा दे थ' जाना लादो बानानाखौ breakfast guys नै breakfast खालामनो जोङो मेगि ओइ नेक्साबो प्रियंका जागासिनो दङ ओमफ्राय नेक्से माइनावा माबा नमनिता माइनावा जागासिनो दङ मोजां हमाखै आं थारमाने बुट बायसासो नुजोबदोंमोन दासो सिनायबाय नोंना मा बिना बेलेगसो नै एरलाबावबायसो हा मा बुस्थु oh my god जानोसै गेस दोनथ'नाय जाबाय है कारेन्टआबो थांखाबाय सेटेप पिउस है फैलायबाय जगत फैनानै थांदोंमोन ओमफ्राय फैफिनबाय आरो कारेन्टआ जानाय आदार जालायबाय जोङो गाइस गासैबो रायजो राजाना बिथांमोनानो जाजोब्बाय जानायाव मुखुब गोजा पनिर जानाया पनिर दिनैसो मोनजाबाय आं पनिर गोबावनि उनाव नोंसो मोनजानायनि नालाय पनिर मोख्रा सानै बाय लाहरगासिनो दं नायलाय
रखयजोफोरा जोंहा एसे थाबायग्लांनो फैदो नै माइनाव जांजो नबनिता माइनाव जांजो लोगो मोनफिनबाय मोनबायानो थागोन आरो एबार ओमफ्राय सासे लोगो फैनो गोनां नै फैगासिनो बेस्रा इयाव बेंकआव इण्डियान बेंक माबानि आहम गावनि ओमफ्राय बेयाव नेफैगासिनो दङ थांगासिनो दं जों ससे थांबानो मोनसिगोन नै